आं भिडिअ लाबोगासिनो साननैसोनि उनाव मोजां भिडिअ नुनो मोनसिगोन नोंथांमोना। आङो माने आरो सानदोंमोन 2021 आवहाय आङो नर्थ इस्टखौ एक्सप्लर खालामना देखायगोन नोंथांमोननो। गासैबो नर्थ इस्टखौनो बेरायनानै नोंथांमोननो लाबोनो नाजागोन आङो। आरो लोगोसे बे नर्थ इस्टखौहाय नोंथांमोननो देखायखांबा आरो आं अल इन्डियाखौनो कभार खालामनो नाजागोन। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव स्टे टिउन खालामबाय था, आंखौ हेफाजाब होबाय था। गय बागान बेरायथिंदों गोजांनायाव, जोबोद गोजांदोंलै। हाय गाइस, गुड मर्निं, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। स' आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै आं नैबे गय बारियावहाय आंनि गय बारिखौ नायथिंफैदोंमोन। स' जोबोद गुसु बोथोरा, खुवा खुदों नै, नोंथांमोना नुदों जानांगौ, खुवा खुदों। बाब स' गुसु, स' कुल यार, थान्दा थान्दा। नै गय बारिखौ नायथिंफैदों आंनिया गया। दिनै खुवा खुदों, जोबोद गुसु बोथोरा। बाब सुहाबजोब्बाय खोमाया, नुदोंना खुवाया। जोबोद गुसु नै खुवा खुदों। आंना गया नै दासो देरथाराखै दाबो। आंनि हाबायाव खावनांगौ, माने हाबायावहाय खावनो थाखाय दाबो गयानो थायाखै, देराखै नै। मा जागोनथाय, माला देरगोन, माला हाबा जानो मोनगोन, गयानो देराखै। गोजांबाय, जोबोद गुसुखा। गुसु मोनदों गाइस, खुवा खुदों। सोरनिथिं खुवा खुदों खिथाहरदो कमेन्ट्सआव। जोंथिंलाय नोगोद खुदों, दाख्लै साननै सानथामसो जाबाय। जोबोद गुसु खुवा खुगासिनो दामानि। गया नै आंना देरथाराखैलै। हाबायाव लेंहरगोन आं नोंथांमोनखौबो। गया थाइनो होदो। गुसुथार, एसे नायदो क्लिपखौहाय। गय बागान बेरायथिंदों गोजांनायाव, जोबोद गोजांदोंलै, जोबोद गुसुखा। गय बागान हायै। मैसो गारामाजोंहाय रोनाव लावहैबाय। गयानो दाबो देरख'नो हायालै आंना नै। Fog, everywhere fog, guys. So cool. माला देरबावगोनरा बे गयालाय, थाब देरजानो लुगैथारबाय आं। आंनि हाबायाव खावनांगौना गय फिथाइ थाइबा। दे थाब देरदो आंनि गय बागान लोगोफोर बियो। खुवाबो खुदों जोबोदनो। थान्दा गुसु गय बारियाव बेरायफैदों दिनै। खुवा खुनाया, गयाबो थायनो रोङा दाबो। माला देरबावगोन आंनि हाबायाव खावनो। स' कुल यार। नै थरथिंलायदों, नुदोंना थरथिंलायदों नै। गुसुआनो निहिरानै थरथिंलायदों नै गय बिजौआव, नाय गय बिलाइ बिजौआव। थरथिंलायदों। So cool यार।
masih gusu. जोबोद गुसुखा. गय बारि बिनि ओरै दङ जाहैबाय जोंनिया माइ दुब्लि. बेयो जोंहानि माइ दुब्लि. हाजोब्बायलै नाथायबा. गगाबो मोनदों, गन्थङाबो खिनाय जादों. जोबोद गुसु माइ दुब्लिया नै नुहुरलायखाया. मासे गुसु. सोर सोरनिथिं बिदि खुवा खुदों, फग खुदों, कमेन्टआव खिथाहरदो. बाबा जोबोद गुसु. आंना नै आरो सिगुन बागानलै बियो. देनां बिहावसोआ फैबा बे सिगुननि फालेङाव उन्दुनांगौ. सिगुन बागान. सिगुनानो देरनो रोङाखै नै. माला देरनो रोंगोनथाय. दै जोबोद गुसु. गगा मोनदोंलै बिराद गाज्रिनो गुजुदोंबो. सिगुना देरनो रोङाखैलै नै आंना. आयै माला देरबावगोनसै. माइ दुब्लि ओरै. So cool यार. Fog everywhere, fog. गासैथिंबो खुवा fog. थांनो हाला आङो, न'आव थांफिनांसिगोन, गुसुआ बांद्रायबाय. जोबोद गुसु जाबाय, थांनो हाला आरो बेरायनो हाबावला. आंनि सिगुन बारि बेनो. गोजांबायलै. आं दायो न'आवसो थांनांसिगोन. खोमाया सुहाबजोब्बाय फगनि दारै, गुसु जानायनि थाखाय. सोर सोरनिथिं बिदि खुवा खुदों कमेन्टआव खिथाहरदो. जोबोर गुसु साननै सानथामसो जाबाय खुबाय थानाया. कमेन्टआव हरदो नोंसिनिथिंबो खुवा खुदोंबा. ओमफ्रायहाय आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो. नोंथांमोननिसिम आङो बेखिनिखौनो रिकुवेस्ट खालामनाय जाबाय. साबस्क्राइब खालामना गालांदो आंनि चेनेलखौ गोदानब्ला. आं भिडिअ लाबोगासिनो, साननैसोनि उनाव मोजां भिडिअ नुनो मोनसिगोन नोंथांमोना. आङो माने आरो सानदोंमोन 2021आवहाय जोंनि नर्थ इस्ट इन्डियाखौहाय एक्सप्लर खालामना देखायनो सानदोंमोन आङो. बेखौहाय जायगाखौहाय नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन. साक्सेस जागोन ना जाया, नोंथांमोननि सापर्ट अननाय मोनब्लासो आं हागोन बेफोर खामानिखौ मावनो. बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ स्टे टिउन खालामबाय थादो. आङो नर्थ इस्टखौ एक्सप्लर खालामना देखायगोन नोंथांमोननो. गासैबो नर्थ इस्टखौनो बेरायनानै नोंथांमोननो लाबोनो नाजागोन आङो. आरो लोगोसे बे नर्थ इस्टखौहाय नोंथांमोननो देखायखांबा आरो आं अल इन्डियाखौनो कभार खालामनो नाजागोन. नोंथांमोना आंनि चेनेलाव स्टे टिउन खालामबाय था, आंखौ हेफाजाब होबाय था. बेखिनियानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबाय. नोंथांमोनसिम गगाबो मोनदों आङो जोबोदनो, आरो खुवाबो खुदों नै. फग एभरिवेयार फग. जेरैबो खुवा. बे बेकग्राउन्डआव नुनाया आंनि सिगुन बागान. देरनोनो हायाखै, देरनोनो रोङा. मा जागोनथाय. बारा रागा जोंबा बेखौहाय दानफायना बनसो जाजोबसिगोन आं. सिगुन बागानमोन बियो आंनि. दायो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो. आरो दिनैनि थाखाय बेखिनियानो. That's all. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन. थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. बाय बाय.